Hello guys, दिनैनि बे फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ आङो आंनि चेनेलाव बरायहैनाय बावहरबाय। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो जाहैबाय। दिनैनि भिडिअ'आव आङो मोनसे जायगायाव हाबायाव मेकआप खालामहैदोंमोन आरो ओमफ्राय बेयावनो आगै रंजालिखौ लोगो मोनबाय। ओमफ्राय आगै रंजालिया आंखौबो खालामहागौ होननायखाय आङो रंजालिखौबो खालामबाय आरो ओमफ्राय दाना हिन्जाव गोदान हौवा गोदान खालामनायखौ आं नेक्स्ट भिडिअ'आव लाबोगोन। माने भिडिअ'आ आंना गैजोबा आरो भिडिअ'आ DSLRजोंसो खेबदोंना माखासेया बेयो भिडिअ'खौ आङो न'आव लानोसै आरो बिसोरनिफ्राय। ओमफ्राय दा आङो आगै रंजालिखौ बानायग्रोसै ओमफ्राय गाराङानि हाबायाव थांनानै बोरैबा जाजोब्बाय आरो गाराङानो। नायलांदो नोंथांमोना मोजां मोनोब्ला आंनि भिडिअ'खौ लेट्स गो। Gemuk kita senuju baik. Ayo dong Jali, ayo Han. Fokus nih begini. Tuh lagas nih. Indah kuda nih, indah kuda. Kalam dengar nama kakak. Indah kuda. Hah? Belum lah nih. Dong Jali. Pokoknya kau bekong kan terus nih yang mau bang nih kerja lagi sekau. Dekorasinya मोजां जादों एसे गोजौआवलाय मा होदों DSLRजों फट' खेबफुगासिनो wah malah agak ronggalina फट' खेबग्राया आलासि गैथ'ला लामाया